खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बयखौबो बरायबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव आं जेंजें नार्जारि। गोबां बेकार जानानै थानाय बर' लाइमोनफोरनि बेकारनि जेंनाखौ एसेब्लाबो फोजोबस्रांनायनि सासे मेलेमजिबि सुबुंनि मोनसे सिमां। बिथाङानो बर'नि गेजेराव गिबि जिएसपि बड'आव गोजौ प्राइभेट फरायसालि गायसनजेनदोंमोन आरो बिथांनि उनावनो दायो रोजा रोजा बर'नि प्राइभेट फरायसालि गायसनबाय। बिथाङानो जाबाय बाक्सा जिल्लानि गबरदना निमया गामिनि सासे राफोद मेलेमजिबि रुपनाथ बसुमतारी। बिथाङानो जाबाय बर'निफ्राय गिबि गावारि गोजौ फरायसालि गायसनजेननाय जिएसबि फरायसालिनि गाहाय सामलायगिरि। बिथां रुपनाथ बसुमतारीनि गोसोआव आथिखालनि बेकार जेंनाखौ नुनानै मोनसे सानखांथि फैदों। बर' लाइमोनफोरनि बेकार जेंनाखौ हानायमानि खामानियाव मुखुब खालामनानै फोजोबस्रांनाय आरो बे बाथ्राखौ मोननानैनो रुपनाथ बसुमतारी बिथाङा मोनसे प्रजेक्ट लादों। बे प्रजेक्टआव गोबां बेकार जानानै थानाय लाइमोनफोरा बेकार सोलोंथाइ लानानै बेयावनो खामानि मावनानै मुखुब जानानै थानो हागोन होननानै फोरमायो। बिथांनि बे प्रजेक्टआव 200-300 बिगा हानिफ्राय जागायनानै 2000 बिगासिम बे मावफारिखौ लानो हागोन आरो बिथांनि बे प्रजेक्टआव ना फिनाय, अमा फिनाय, दाउ फिनायनिफ्राय लानानै इक' रिजर्ट बायदि थाफागोन होननानै फोरमायो। नाथाय बिथांनि फोरमायनाय बादिब्ला बिथांनि बे थांखियाव बिटिआर सोरखारा हेफाजाब होनांगोन आरो बिटिआर सोरखारानो आखायाव लानानै बे हाबाफारिखौ मावोब्ला रोजा रोजा बिटिआरनि बेकार लाइमोनफोरा बेकार जेंनानिफ्राय उदां जागोन होननानै बुङो। आरो बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों बिटिआरनि हाग्रा बिफाननि गोख्रों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम खावलायोदि जाहाथे रुपनाथ बसुमतारीनि थांखि बायदियै बिटिआरनि बेकार जेंनाखौ सुस्रांनो थांखि लानायखौ हेफाजाब होयो। दानिया फैदो बिथां रुपनाथ बसुमतारीया जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायो आबुङै मिथिना लानि। बरपेटानिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। गिबियावनो आंनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा जायखिजाया आङो जिएसबि बड' हाइ स्कुलखौ 1999 मायथाइयाव फार्स्ट स्टार्ट खालामदों 1998निफ्राय लानानै। दा थिग बेफोरबायदिनो दिनै जोंनि जिएसबि बड' हाइ स्कुल जानायनिफ्राय अल आसामाव लाख लाख फरायसालि प्राइभेट जोनोम मोनबाय। प्रजेक्ट लानायाथ' बेनो जाहैबाय आरो बैफोर बेथगल जानायफोरखौ मुक्त खालामनो जुजिनानै बैफोर प्रजेक्टखौ खालामनानैनो मेनसन खालामनानै जाहाथे दा जेरैहाय सोलिबाय दं बेफोरबायदि। दा नैबेखौ आङो बे प्रजेक्टखौ बानायदों। बे प्रजेक्टआ जाहैबाय आङो एक्स एनडिबिफोरनि बानायबा हाग्रायाव कमप्लिटलि बे 2000 बिगा बा 3000 बिगा एरियानिबो जानो हागौ। ओरै खालि थानाय गोबां थारमाने मोखां जायगायाव बानायनांगोन आरो बेखौ बानायोब्ला बानायनानै बेयाव देश बिदेशनिफ्राय फैनाय गेजेराव हटेल थागोन, हटेल गेदेर आरो बेजों लोगोसेनो गोबां गेलेग्रा जायगा थागोन। बेवहाय आसामनि जेसेबां गोरों गोरों मोसाग्रा दं, खनग्रा दङ, गेलेग्रा दङ, रबिबाराव कम्पिटिसन सोलिबाय थागोन। बेखौ गुबुन जायगानिफ्राय फैनाय आरो जोंनि लकेलनिबो हाजार हाजार मानसिया थांनानै नैबे टिकेट दाननानै बे प्रजेक्टआव हाबनानै खेलाखौ नायहैनो हागोन। खेलाफोर बा मोसानाय फांसन बेफोरनि थाखाय एक्सट्रा टिकेट दाननांनाय नङा। गेटआव बेखौ सरकारा बोरै बानायो आरो गावसोर बोरै बानायो। बेनिफ्राय बेवहाय बाउन्डारियाव गासिबो थिगबायदिनो नारेंखल बिफांजों बा आपेल बिफांजों मा मा खेथिया जायो बेखौ बाउन्डारिजों आवग्रिजोबो। समायना बिबार बारि थागोन। बेयाव गेजेराव लामा थागोन। बाउन्डारि गेजेरजों लामानि एसे गेजेर गेजेर गिदिंनानै नायनो हानाय इ रिक्सा थागोन। इ रिक्साजों गिदिं गिदिं नायगोन, दावबायगोन मानसिफोरा। आरो नैबे गेजेराव गासिबो फुख्रिजोंनो आवग्रिजोबगोन। फुख्रियाव हाजार हाजार लाख लाख हांसो थागोन, दाउ फाराम थागोन, मोसौ फाराम थागोन। इयाव 2000सो बिगाया बियो खेथिबो मावगोन बिसोरो। बेकारि जिहेतु बिसोर गावसोरनि संस्थापन खालामो। ओमफ्राय जिं बिसोरो थाग्रा न' लुनानै लागोन। आरो गोनां जायोब्ला माब्लाबा फरायसालि गंसेबो बेयाव लुगोन बिसोरो गावसोरनि गथ' गथायखौ फोरोंनो मोजां। आरो बेबायदिनो गोरों गोरों बाहेरनि गोरिब गुन्द्रानि खुदियाफोरखौ 100 जनसो फोरोंनानै दोनफैनो हानाय गोरों गोरों मेरिट गथ'फोरखौ बेबायदि बेयाव गोसो बायदि बेयाव सुबिदाखौ बानायनो हायो बे प्रजेक्टनि गेजेरजों। बेनिफ्राय बेयावनो थारमाने बिसोरो
मोननै मोनथाम इन्डास्ट्रि बानायनानै बेदर पेकिं खालामनानै हरनाय थिग बेबायदिनो बेदर बिसोर गावसोर जेरै सुबिदायारि सरकारा माबायदि सुबिदा खालामनो हायो बेनि उनाव बिनि रां रुपा बेसेबां इनकाम जायो सरकारा बेसे टेक्स लायो गावसोर लानो हायो आरो नङाबा नोंसोरो मावनानै जा बेखार जेब्लासिमहालागै साख्रि मोनो हयथ' साख्रि सिस्टेमा बेयाव सोना होनो हायो 1-2 हाजारसो गोबां जिहेतु 2-3 हाजार एरिया बिगानि बे प्रजेक्टआ बे जुदि जोंनि रायमना आरो मानास आरो भैरबकुन्द मोनथाम जायगायाव गंथामखौ बानायना होयोब्ला जाहाथे जोंनि बिटिआरआ समायना बिटिआर जागोन आरो बुहुमनि जेसेबां दं बे प्रजेक्टखौ नायनो फैगोन बोरै गोसोबायदि बानायनो हायो आरो बेयाव दा गासिबो बुंजोबनो हाया ना होमबा जुदि बानायनो गोसो दंब्ला फेरेंगा सार बिथाङा मोजाङै सावरायनानै बेखौ माबा बानायनांगोन मा होनोमोनलाय मेप बानायनानै बेखौ इन्जिनियारनि सायाव बेसेबांसो थांगोन खरसा बेखौ सावरायनानै गावसोरथ' मेलेम गोनांफोरा बेखौ बानायनो गोसोबा बानायनो हागोन आरो ओमफ्राय दहायनो जाबाय 100, 200, 300, 400 बिगानि नैबिनि गेजेरावनो 300, 400 बिगानिबो खालामनो हायो बे सिस्टेमनिनो बेयाव आबादफोरखौ बानायना होनो थाखाय सरकार नङाबाथ' रावबो हायाना एसेबां सहसै आरो सरकारि हाखौ बोरैहाय सहसै मोनगोन ना होमबा दा बेफोर प्रजेक्टखौ लानानैसो जोङो दा जेरै गरुकुटिखौ मोनसे प्रकल्प मोनसे माबा आबादनि थिग बेबायदिनो जों माबा मोनसे नाम होनानै बेवहाय आंनि समस्थियाव 100 जन गथ'खौ बेयाव खामानि मावहोनानै जोङो बेयाव ट्रेनिं होनाय जादों सरकारनि फान्डनिफ्राय बेफोरबायदि किसुमान ओरैनो गोलैसोना थानाय हाफोरखौ जोङो बेकार हाफोराव जोङो बे प्रजेक्टखौ बानायलांब्लानो जोंनि हाजार हाजार गोलैसोना थानाय हाफोरा संरक्षण जागोन रैखाथि जागोन रावबो बांलादेशि फैनानै बेयाव थाफैनो हानाय नङा आरो माब्लाबा जुदि जोंनि दा जेरै उसेकफोर जायोब्ला बेफोर प्रजेक्टखौ बानायबानो बास सानबेसे नाङो बेखौलाय फख्रि आवग्रिनो हागोन गंबा LMT बा सानब्रैयावनो जायो आवग्रिनाय से नाम्बार माबायाव गोलैगोन से नाम्बार जोंनि जितु आसामा से नाम्बार रायजो हिसाबै गनायजागोन आसामजों लोगोसे जोंनि नर्थ इस्टनि जितु रायजोफोर दं आरो बे प्रजेक्टआ बे नर्थ इस्टनि खारैनो आं बेखौ बानायनाय जादों बेवहाय बे प्रजेक्टनि थ्रुयै जोंनि गोबां हाई सेकेन्डारि पास जानानै थानाय BA पास जानानै थानाय MA पास जानानै थानाय साख्रि मोनथ'यै सेंग्रा सिख्लाफोरा जुदि सरकारा दानि BJP सरकार बा BTR सरकारनि जितु जोंनि मामोनलाय बे सरकारा जुदि बे प्रजेक्टखौ बानायना होयोब्ला जोंनि आसामाव सासेबो बेकार सेंग्रा सिख्ला ओरैनो जनानै थानाय नङा बे प्रजेक्टखौ जेब्ला सरकारा बानायना होगोन आरो बे प्रजेक्टखौ सरकारनि बादै रावबो बानायनो हाया मानो होनब्ला बेयाव गोबां हानि गोनांथि दङ आरो गोबां रांनि गोनांथि दङ आरो रांजों हेफाजाब होनानैनो सरकारा जोंनि सेंग्रा सिख्ला दावगाफुनाय फरायफुनाय गोजौ लामाजों दावगालांनो नागिरनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ खामानियाव बाहायनानै जोंनि गोबां गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनायफोरखौ खमायनो बोरैहाय हागोन बेखौ सिन्था सरसा खालामनानै बे मोनसे प्रजेक्टखौ आं खालामनाय जादों नैबे प्रजेक्टआ